नायदो थांनाय 2020 जानुवारिनि 27 तारिख खालि भारत सरकार आसाम सरकार दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै फेक्शन आरो इउबिपिअ जयै मोनसे एकर्ड माने पिस एकर्ड खालामनाय जादोंमोन। दा बै पिस एकर्डआव भारत सरकारा बाथ्रा होदोंमोन जे 280 आर्टिकलखौ 125 एमेन्डमेन्ट बिलनि गेजेरजों लाना फैनाय जागोन। नाथाय दिनै 6 बोसोर आगान होफैबाय दिनैसिमबो भारत सरकारा बेखौ दिनै बिलखौ पास खालामाखै। दा बे बिलखौ पास खालामथारनांगौ जिहेतुके दिनै डिसेम्बर बे विन्टार सेसनाव भारत सरकारनि भारतनि पार्लियामेन्टआ जागासिनो दङ। दा बेयाव बाथ्रा होनाय बायदि बिथांमोना गोख्रैनो बे बिटिआर एकर्डनि दफा 280 आर्टिकल आरो बेखौ 125 एमेन्डमेन्ट बिलनि गेजेरजों लाना फैनांगौ बे दाबिजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गुबुन गुबुन माने साब डिभिजन वाइजआव दिनै बे बनजार लानाय बा बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। मानो होनब्ला बेखौ भारत सरकारनिसिम जों मोनसे मेसेज होदों जे फैबाय थानाय समाव बेखौ थाबैनो गोख्रैयैनो जुदि सुफुङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनियाव आरोबाव बे रोखोमनि गोहोआ दिनैबो गोथाङै दं। बेखौ सिनायथि होनो थाखाय जोंनि आखायाव दिनै अर लानानै जों दिनै भारत सरकारनो मोनसे मेसेजखौ हरनो थाखाय जों दिनै रेलिखौ लादों। आरो लोगोसेनो बेयाव जोंहा गोबांथार जेरै फसंथानफोर दङमोन बे फसंथानफोरा दिनैसिमबो जायाखै। नाथाय बेखौ दिनै बे गोजां बोथोरनि जि पार्लियामेन्ट सेसन बे सेसनावहाय बिथांमोना लाबोथारनांगौ। जेरै एनआईटि माने इन्दिरा गान्धी इउनिभार्सिटि लोगोसेनो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि आरो गोबांथार बे रोखोमनि एग्रिकालचार इउनिभार्सिटि बेफोर दङमोन। दा बेफोरखौबो बे पार्लियामेन्टनि गेजेरजों जिहेतुके बियो फाइनान्सियेल मोनसे एड होनांगोन। दा बे गासै खामानिफोरखौ बे 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों जिहेतुके आरोबाव 60टा समस्ति दानाय आरो बेयाव मर अट'नमि मर माने लेजिस्लेचर मर माने काउन्सिल मोनसे पावार होनाय दा बेखौ माने भिलेज काउन्सिल दानाय बे हाबाफारिफ्रा 125 एमेन्डमेन्ट बिलनि गेजेरजों जागोन। आरो बिनि गेजेरजों 280 आर्टिकला बेयाव हाबफानानै दङ। दा बिनि गेजेरजों फाइनान्सियेल जिखिनि अट'नमि बिटिआर सरकारा जितु बिटिआरआव मोनगोन। दा बे गासै हाबाफारिखौ 125 एमेन्डमेन्ट बिला जायोबासो लाबोयोब्लासो जोंनियाव बियो मोनसे इफेक्ट जाफैगोन। दा बेखायनो बेखौ गोख्रैनो बेखौ बाहागो पास खालामनांगौ बे दाबिजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेखौ आखायाव बनजार लानानै जों दिनै हान्जा सुरनाय जादों। गोबां 6 दाननि उनावनो भारत सरकारजों आसाम सरकारा दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि बारग' बिबानगिरि आरो इउबिपिअ जइन्ट मनिटरिं 6 दानाव खनसे जायो दिल्लीयाव। आरो बेयाव बिथांमोना हम मिनिस्ट्रिनिफ्राय जोंनो रोखा बाथ्रा होयो बेखौ थाबैनो खालामनाय जागोन। बे डिपिआरफोरखौ बनायजोबनाय जाबाय गायसननाय जागोन लाबोनाय जागोन। नाथाय बेखौ आरो फैयै 6 दान जोबलाङो फैयै 6 दान जोबलाङो बारे जोबलांबाय थादों। दा बेनिखायनो जोङो दिनै बे विन्टार सेसनाव जेरैखि जाया 125 बिलखौ लाबोथारनांगोन बेखौ जोङो दाबि खालामनानै जोङो दिनै बे नङाब्ला गासै जिखिनि जोंनि बिटिआर एकर्डनि गाहाय क्लज बियो जाफुंनाय नङा। दा बेखाय बिटिआर एकर्डनि जिखि गाहाय दफा बे जाफुंहोनांगौब्ला 125 एमेन्डमेन्टनि बिलजों जाफुंगोन। आरो बेयाव बिथांमोना जोंखौ दिनैसिम 5 बोसोर बारलांबाय बेयाव बिथांमोना बाथ्रा होबोदों 6 दाननि उनाव जिहेतुके जइन्ट मनिटरिं सावरायनाय जायो दिल्लीयाव। दा बेयाव बिथांमोना थाबैनो मास मोनसेनि उनाव गायसननाय जागोन थाबैनो मास मोनसेनि उनाव बेखौ खालामनाय जागोन बे बाथ्राखौ बुंबोबाय थादों थगायबोबाय थादों। दा बेनिखायनो जोङो आरोबाव दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिरायनानै थायाखै गोख्रों रावजों दिनै जोङो बनजार लानानै अर लानानै जोङो जोंनि भारत सरकारनो जों मोनसे मेसेज हरदों। नेशनल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बडोलैंड सारिटा ग्रुप লগতে ইউনাইটেড পিপলস বড়ো অর্গানাইজেশন এই চুক্তিখনৰ नायदो जोङो मोनद' हारिनि थाखाय GST होनाय बेखौ गोबां दिनैथ' बियो कानेक्टिं नङा बे हाबाफारिया। थेवब्लाबो नोंथाङा सोंनायखाय जों बेखौनो फोरमायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन जे माहारियारि आफादफोर दा बेयाव जोङो बाधा होदों। मानो होनब्ला बे मोनद' हारिनो बिथांमोना एडभान्स मोनसे कमिउनिटि बिथांमोना जुदि STखौ जुदि बिथांमोना मोनमारोब्ला जोङो बेयाव थानाय जिखिनि STफोर बियो गोबां खहा जागोन बेखौ जोङो बुंदों। आरो बेखौ नोजोर बोनानै बिटिआर काउन्सिला बेखौ हराब्ला मोजां। मानो होनब्ला बेखौनो जों खावलायबोदों। दा हरोब्ला बिथांमोननि बाथ्रा नाथाय बेयाव जोंनिफ्राय गिदिरथार मोनसे माने खुद्रिसारनाय अपोजा थागोन।